होनखानाय आरो हेमेन्थ साराबो दाखालि थांनाय 26 जानुवारियाव बियो डाइरेक्ट बुंखादों 2001 जनखौ मार्टियार्सफोरनिखौ जों होजोबगोन होननानै दा जों बेखौ लानानै जोंनि मार्टियार्स न'खरफ्रा बिराद आसा खालामनानै दं आरो न'खराव बुहुद जों खस्थ' खालामनानै थानांदों दा जाथिनि थाखाय जिउ दान होनांदों न'खरसेयाव सानै गाहाम दङ बेफोरखौथ' सारमोना नायनांगोन ना अननानै आरो जोंनो साख्रि बाख्रिनिबो गथ'फोरनि थाखाय सोरबा हिनजाव सोरबा हौवा बेफोरनि थाखायबो बिसोरो बेबस्था खालामनानै होनांगोन। नंगौ आं बे समाव दायो दं चिरां जिल्लानि सिङाव थानाय खासिकत्रा कमिउनिटि हलावहा आरो बे कमिउनिटि हलावहा दिनै गोबां बर' सुबुंफोरा थुबुर जादों आरो बे सुबुंफोरा मानि थाखाय थुबुर जादों जों मिथिनो नाजागोन। बे समाव जोंनियावहा दंफैयो दिनैनि बे हाबाफारिखौ मानो थाखाय लाखो आरो मानो थाखाय लानांगौ जाखो आरो सोरखौ मा फोरमायनो सानो जों मिथिनो नाजानि। बे समाव नोंथांमोना जे बे कमिउनिटि हलावहा गोबां बर' आइजोफोर दं बर' बोराय बुरै दंफैयो बेयावहा आबै आबौमोन जानाय दंफैयो दा बे समाव मा बे हाबाफारिखौ मानो थाखाय लादों नोंथांमोना? गिबियाव बे चेनेल नायगिरि रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि बे मुंख्लं न'खरनि जानानै आं गोजोननायखौ हरग्रोनाय जाबाय। आङो दायो जोङो बे दिनैनि जेनाखि हाबाफारि जोङो बेखौ मानि थाखाय लानाय जादों होननानै बुङोब्ला जों बयबो मिथिखागौ। आङो दायो बेखौसो बुंनो गोसो जादों जे जोङो थांनाय सप्तायावहाय जेनाखि जोङो बे बाक्सा जिल्लायाव जे मोनसे मार्टियार्स न'खरनिफ्राय मोनसे बिदि सावरायमेल लादोंमोन बेवहाय जोङो बिटिआरनिनो सासे राकेश ब्रह्मनि जोङो कमेन्ट नुदों। बियो बुंदोंदि नैबे मार्चनि लास्ट मार्चआवहाय जेनाखि मार्टियार्स न'खरफोरनो जे 5 लाख रां होनांगौ दङ बेखौहाय बिसोरो 400 जननि होगोन होननानै बुंबावदों। नाथाय जोङो बेखौ नुनानै जोङो दुखु मोनदों मार्टियार्स न'खरफ्रा दे जोंनि आसामनि जे चिफ मिनिस्टार हेमन्त बिश्व शर्मा बियो बुंदोंमोन जे 2000 सासे न'खरा नैबे लास्ट मासावनो मोननो थांगासिनो दं होननानै डिक्लेयार होदोंमोन। दा जोङो बेखौ लानानैनो जोंनि मुंख्लं न'खरफ्रा जोङो गोजोननानै दङमोन। नाथाय जोङो दायो फैनानै दा सम मोनफैनायनि गेजेरावहाय जे बेबायदि जोङो कमेन्टखौ नुदों जों बेवहाय दुखु मोननानै जोङो बे सावरायनाय मेलखौ जों लानाय जादों। जोङो दा डिसिसना लादों जे बेफोरबायदि जायोब्ला जोंनि जेनाखि मोननांगौ जे साख्रि बुंदोंमोन बै समावहाय जोंनि चिफ प्रमद सारा जे मुंख्लं न'खरफोरनो साफ्रोमनोबो साख्रि होगोन होननानै आरो बिनि उनावहाय मोनसे बुंबावदोंमोन जे सुक्तियाव लिरखानाय बायदि जायफ्रा मुंख्लं जानानै थांबाय बिसोरनि मुङावहाय खाम्फा गायसननाय जागोन होननानै। दा बेखौ जोङो सारभे खालामनानै नायोब्ला 400 जनखौ जुदि बोसोराव खनसे बा 6 मासाव खनसेल' होलाङोब्ला माब्ला जोबहैनानै बे मार्टियार्स थंनि बेलायाव माला रायलायगोन बा साख्रिनि बेलायाव माला रायलायगोन जों बेखौहाय सावरायनायनि गेजेरजों जोङो रायलायलायदों। गतिके जोङो जेरैबायदि बे आसाम सरकारा बुंदोंमोन जों बेबायदिनो जों मावफुंजानो लुबैदों। मुंख्लं न'खरफ्रा दिनै गोबां मानसिफ्रा गावनि न'खरफोरखौ दाखांनो थाखाय बे जायफ्रा मुंख्लं जालांबाय बे न'खरनि गार्जेनफ्रा बेखौनो आसा खालामनानै दङ जे बे 5 लाख रांजोंहाय लोगोसे आरो साख्रिखौ आसा खालामनानै दं। सोरहाबा एसेसो फरायनाय दं जेसेबांनाखि फरायनाय गैया बा जेसेबांनाखि रोंनाय गैया मुंख्लं न'खरफोरनो साफ्रोमनोबो साख्रि होगोन होननानै बुंदोंमोन। दा बेफोरखौ लानानै गासैखौबो आसा खालामनानै दङ। जों सानाखै जे जों सरकारनि बिरुदि लानानै जोङो बे आफादखौ खालामदों दादों जों बिदि नङा। माने जोङो मार्टियार्स हिसाबै जोंनि जे सुक्तियाव लिरखानाय जे मोननांगौ दङ जों बेखौ गासैखौबो आसा खालामनानैसो जों बे सावरायनाय मेलाखौ लानाय जादों आरो। अके नंगौ बे समावहा बिथाङा फोरमायदों दिनैनि बे हाबाफारिखौ गासैबो जेसेबां बड'लेण्डनि मुङाव मुंख्लं जाना थांदोंमोन बै मुंख्लं न'खरा दिनै जुथुमा जिरायदों आरो बे जुथुमायावहा जाखिनि बिटिआर एकर्डजों 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालाव बिटिआर एकर्ड जादोंमोन आरो बे एकर्डआव दफायावहा मुंख्लं न'खरनिफ्राय गासैबो 5 लाख मोननाय लोगोसे साख्रि होनायनि बाथ्रा लिरनाय दङ होनना बुंदों बिथांमोना आरो दङ। बेखौ लानानैनो दिनै माब्ला जाफुंगोन आरो माब्ला मावगोन बेखौ सरकारनि सायाव नारसिननो थाखाय बिथांमोना सावरायदों आरो बे समाव जों आरोबाव मिथिनो नाजागोन। नोंथांमोननि न'खरनिफ्राय दङ नामा? दङ जोंना न'खराव बिदा फंबाय 2 मार्टियार्स न'खरना जोंबो दा बे मार्टियार्सनि माबाखौनो लिस्टआव हाबखानायखाय जेराव 500 जन जों खोनादों लिस्टआव नुखानाय आरो गासिबो बे लिस्टआव जाखाजोबनाय 500 जना बेखौ दा बिसोरो फेब्रुवारिनि गेजेरनिफ्राय मार्चनि लास्टसिम होजोबनो नागिरदोंमोन आरो जों दाख्लै रायलायदोंमोन माखासे लिडारफोरजों बा दिनैसिम गैया आरो बेयो। दा बेखौ लानानै जोङो बिसोरो जेनेबा सारमोना प्रमद सारमोना बे मार्टियार्स न'खरफोरखौ अननानै एसे जेसेबां लिस्टखिनि जादों 500 जननि लिस्ट होन्दों बे लिस्टखौ होजोबनांगोन आरो थाखाखौथ' अलरेडि फैखाबाय होनखानाय आरो हेमेन्थ साराबो दाखालि थांनाय 26 जानुवारियाव
बियो डाइरेक्ट बुंखादों 2001 जनखौ मार्चेसफोरनिखौ जों होजोबगोन होननानै दा जों बेखौ लानानै जोंनि मार्चेस न'खरफ्रा बिराद आसा खालामनानै दं आरो न'खराव बुहुद जों खस्थ' खालामनानै थानांदों दा जाथिनि थाखाय जिउ दान होनांदों न'खरसेयाव सानै गाहाम दङ बेफोरखौथ' सारमोना नायनांगोन ना अननानै आरो जोंनो साख्रि बाख्रिनिबो गथ'फोरनि थाखाय सोरबा हिनजाव सोरबा हौवा बेफोरनि थाखायबो बिसोरो बेबस्था खालामनानै होनांगोन जों बेखौनो खावलायबाय सारनाव निश्चय बे समाव नोंथांमोना नुना मोनबाय बर' हारिनि थाखाय जिउ बावलांनाय बड'लेण्डनि मुङावहा मुंख्लं जालांनाय बिथांमोननि न'खरा गोबां दुखु फोरमायदों जाहाथे बिथांमोनखौ सरकारा बिटिआर एकर्डनि दफा बायदियै न'खराव साख्रि बाख्रि होनायनि जाखिनि एक्सपेन्सेसन मोननांगौ बेखिनि मोननांगौखौ बिथांमोना थाबैनो होनो थाखाय बिथांमोना खावलायदों आं बड'लेण्ड बुब्लिनिफ्राय राजिब बसुमतारी गय गायग्रा आबादारिफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां थापा नार्सारियाव मोननो हागोन जाखांफु लाइमोनफोरजों बानायजानाय हाजो आरो हायेनावबो गायजानाय अर्गेनिक गय फुलि थापा नार्सारियाव अर्गेनिक आदबजों बानायजानाय मोजाङैनो खिलिखांनाय गासै 20,000सो गेरेमसा गय फुलिफोर दं बारा नङा फांसेयाव 60 रां होनानैनो नोंथांमोना गय फुलिखौ बायना लांनो हागोन बुरजा लाङोब्ला खमायनायनि सुबिदाबो मोननो हागोन थापा नार्सारिनि गुबै थङा क'क्राझार सहरनि सानजा फारसे थानाय बावखुंग्रि हाजोजों नांजाबनाय हरिनागुरि गामि हाथाइनि साखाथियाव बे अर्गेनिक गय फुलिफोरखौ लांफैनोब्ला नोंथाङा 8011837272 नङाब्ला 9707460226 जानबुं अनजिमायाव थोंजोङै जगाजग खालामहरनो हागोन